बिथांमोनहा रायजो राजाफ्रा दिनै सरखारनिफ्राय नांगौखिनि अनसुंथाइ मोनाखै, नांगौखिनि हेल्प मोनाखै, नांगौखिनि हेफाजाब मोनाखै। मानो होनना बुंबा मानव गेदेर प्रमद बर' सारा सासे राइटारमोन। बेयो जाहैबाय बिटिसि जेलानाखि बर'लेण्डखौ मोनागौ माने मोनाब्ला आङो नांबाय थागोन आरो बर'लेण्ड मोनखांनायजों लोगोसे आंनि राइटारनि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंनि सौरागुरि आइ आफा रायजो राजाफोरजों गामियावहाय संसार जाहैगोन। दिनै बिथाङा आं दहाय खोनाबाय दाना गावनि सौरागुरि गामियावनो बे इलेक्सन गेलेनो हाला। मानो होनना बुंबा बिथांखौ राइटाराव दोननाया जोंना भुल। दा बिथाङा खौथि थाखा लुथि जादों। दिनै स्किमनि जेनाखि प्रजेक्ट जेनाखि बाजेट बेखौहाय माबायावहाय स्टेटआवहाय फानहर दिनै लेक्सारखौ होफ्लादों। सोरबा कन्ट्रेक्टारनोबो बे स्किम होनो हायाखै जोंनि बिटिसि ओनसोलाव, सोरबा रायजो राजाफोरनोबो बे स्किम होनो हायाखै। बियो बुंदोंमोन न'खर साफा साख्रि, आइ आफानो बे साम' खांख्राइ फानग्रा बन दानानै जाग्रा बिसोरनो साख्रि हो, नङाबा बिसोरनो जेन'बा थांनानै थानो हानाय थाखाय बिजनेस मावनानै जानानै थानो हानायनि थाखाय बिसोरनो थाखा फैसा हो। दाना प्रमद बर'आ सोरनो होखो? दा बेखायनो जेनाखि इउपिपिएलनि निदिच्च बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनालासिनो जोंनि पार्टिखौ लैहोर लोब दिनै अल बिटिसिआव बरायदों। बेखायनो एबार फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपि पार्टियाहाय सरकार दागोन बे खाथां। बेजों लोगोसे आं बुंबावगोन बिथांमोननि जानाखि थगायनाय मैयाना मालाबा नै मिटिं लालायबाय। दाना बै समनि फलाननि नङा होमबा, फलाननि जेनाखि माबाखौ लानानै सारेन्डार जाहोजोब्बाय। जों दिनै बे फलान मौला बिसोरनो माबा मोनसे थांनानै थानो हानायनि थाखाय बिजनेस मावनानै सोलिनो हानायनि थाखाय बे प्रजेक्टखौनो बिथाङा खालामालासिनो जेनाखि बिटिसिआव फैनाय फान्ड बेखौहाय जेन'बा तेजपुराव फानहरजोबफिनबाय, स्टेटआव फानहरजोबफिननानै दिनै साख्रिनि खोथा, दिनै साख्रि न'खरखौ मानो नांनो ना? गामि दरसेयाव सासेखौनो होमोन बा प्राइमारि मोनसेयाव सासेखौनो होमोन। दिनै बिथांमोनहा जेबो होनो हायाखै, बिथांमोनहा निल मावदों। मानो होनना बुंबा जोंनि अल बिटिसिआव सोरबा साख्रि मोनदोंबा आखाइ थिखोनानै हर, आंनि कमेन्टआव लिरनानै हर। दा बे हिसाबै जेनाखि फोरमान जाबाय प्रमद बर' सारनि जेनाखि मावनाय, प्रमद बर' सारनि जेनाखि थगायनाय, बेयो सैथोआव मोगथां महराव जानानै फैबाय। आरो सोरबाया जेन'बा नोङो इउपिपिएल जेरैबायदि सरकारजों जोङो पाब्लिक हिसाबै रिलेसन लानांगोन, पाब्लिक हिसाबै जेरैबायदि जोङो आवगायनांगोन होननानै सोरबाया दिनै सोरबा गुबुन पार्टिनिफ्राय आर'नाइ गानहैदों। बिथांमोनहा आथोना सारेना मोनालासिनो बिथांमोनजों थगायजादों। बेथ' स्पस्ट'। मानो होनना बुंबा आं सासे